हेलो लोगोफोर बे जाबाय मोनसे गुबुन भिडिअ बे जागोन नोंथांमोननि थाखाय अनलाइन क्लास आरो बे जाहैबाय क्लास 7 नि ससियेल साइन्सनि आरो बे चेप्टारा जाहैदों एबाराव 23 दा बेनि सिगाङाव गुबुन गुबुन चेप्टारफोरखौ लाखांजोब्बाय अलमस्ट 16 17 चेप्टार बाहाय लाखांनाय दङ बेखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन प्लेलिस्टनि बेजों थांनानै नायनो हागोन आरो जुदि क्लास 7 नि नङा गुबुन गुबुन चेप्टार गुबुन गुबुन क्लासनि नोंथांमोना मोनगोन डिसक्रिप्शनाव गावबागाव क्लास वाइज मेनसन खालामनाय दंखायो प्लेलिस्टनि लिंक बेजों थांनानै नाय आरो जायफ्रा स्टुडेन्ट नङा नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे बैसोर अनजालु फरायसाफोरा मोनफुंनो हानाय जायो बुजिनो हानाय जायो क्लासनि गेजेरजों दा बेखौनो नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट थाबाय गासै चेप्टारफोरनि नट्सबो होखानाय जायो नट्सनिबो बाहाय आंखाल गैया बेखायनो नट्सखौबो मोननो हानाय जागोन स' आपडेटनि मोनबाय थानो थाखाय नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जुदि खालामाखैबा गोदानै फैदोंबा दा बेनिफ्राय फैदो जों गोबाव खालामाजासे लादिनि बाहाय दङ बिसायख'थि आरो बिसायख'थिनि फारिखान्थि होन्दों थारमाने मा होन्दों इलेक्सन जोङो जायखौ मोनो इलेक्सन एबा इलेक्सन आरो इलेक्सननि समनियाव एबा इलेक्सन जाजासिम मा प्रसेसफोर दङ बेखौ बाहाय खिन्थानो नागिरदों इलेक्सन आरो इलेक्सननि प्रसेस थारमाने बियो बिसायख'थि आरो बिसायख'थि खुंनायनि फारिखान्थि दा बेयो माब्रै जायो बेखौ जोङो फैदो मिथिना लानि दानिया बाहाय दङ जोङो बाहाय फार्स्टआव मिथिनो गोनां दङ जोंनि भारत हादरा दरसे सुबुं खुंथाय हादर एबा सुबुं खुंथाय हादराव खुंगिरि एबा हादर सालायगिरिया फोलेरफारि बादियै राजा बादि जाया सोरबा सासे मानसिया गोसोबादि जानो हाया बाव गासैबो नोगोरारियानो हादर खुंगिरि जानो हायो नाथाय हादर खुंगिरिफोरखौ गासैखौबो जोङो साफ्रोमखौबो हादर खुंगिरि खालामनो हाया बेनिखायनो बे गासैबो हादरनि मानसिफोरनि बेलायाव सोरबा सासे मानसि साबसिन मानसिखौसो जोङो हादर खुंगिरि खालामगोन दा बे साबसिन मानसिखौ जोङो बोरै सायख'नो हागोन बिनि थाखाय जोङो जोंनि हादर खुंग्रा एबा सुबुंखान्थि हादराव जोंना मा दङ मोनसे खान्थि दं बे जाहैबाय बिसायख'थि एबा मा होनो हादर खुंगिरिखौ सायख'नाय दा बेखौ ओनसोलनि मानसिफोरा जायखौ साबसिन होननानै बयनिबो बांसिन भट होनानै होगोन बिसायख'थियाव सेलेक्ट खालामनानै होगोन बिथाङानो देरहागोन आरो बिथाङानो खुंगिरि जागोन सरखार जागोन आरो बिसोर हादरखौ सालायगोन दा बेखायनो सुबुंखान्थि हादराव बिसायख'थिया जोबोर गोनां आरो बे बिसायख'थिखौ भट होनो थाखाय जोंनो भट होगिरिया जोंनो खमावबो 18 बोसोर बैसो जाथारनांगोन अर्थात नोंथांमोना जुदि फरायसाबा दा नोंथाङा दा 13 14 जुदि जाफैबायबा बेयो नोंसोर 18 बोसोर जाहैबानो भट होनो मोननाय जाहैगोन बेनिफ्राय बिसायख'थि गेलेग्राफोरा गोबां बिथिङाव गुबुन गुबुन बैसो जायो 25 बोसोरनिया बबावबा हायो ओमफ्राय 35 बबावबा हायो 35 बा बबावबा बोसोर बैसोआव बबावबा मोनसेखौ बिसायख'थि गेलेनो हानाय जागोन बिजाथिफोरा दा बेखौ लासै लासै उनाव मोनलांगोन अब्ला जों गोसोआव लानो गोनाङा 18 बोसोर बैसोआव भट होनो मोनो सुबुंखान्थि हादराव बिसायख'थिया जोबोर गोनां बिसायख'थिखौ जोङो हादर खुंगिरिखौ सायख'नो थाखाय जोंनो गोनां दा बे बिसायख'थिया जाना मोननै रोखोमनि दङ होनदों बे जाहैबाय थोंजों सुबुंखान्थि बिसायख'थि आरो मोनसेया जाहैबाय खेंसालियायै सायख'नाय बिसायख'थि होनदों दानिया बिनिनो थोंजों बिसायख'थिया मा बेखौ जोङो मिथिना लादिनो फैदो थोंजों बिसायख'थिया मा होनदों जाय बिसायख'थियाव भट होग्राफोरा नों आं सरासनस्रा मानसिफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौ केन्डिडेटखौ जायहा मोनसे समस्थिनिफ्राय जाबा मोनसे ओनसोलनिफ्राय जाय मानसिया माने बिजाथि हिसाबै गसंदों बेयो रायजो सभानि एबा हादोरनि एमपियानो जा एबा रायजोनि एमएलए आनो जा बा जोंनि बर'फोरनि बिटिसि हालामावबो जोंहा बिजाथि सायख'यै बिटिसिआव सरखार दङ बिनि एमसिएलए आनो जा जायखिजाया बिजाथि महरै गसंनो जुदि गोसो दङबा बिथांखौ जोङो सायख'नो थाखाय जोङो भट होग्राया नों आं 18 बोसोर बैसो जानाय साफ्रोमबो जुदि थांनानै गावनो भट होनानै सायख'यो बेखौनो बेबायदि बिसायख'थिखौनो थोंजों बिसायख'थि बुंनाय जायो होनदों आरो बिसायख'थिया मा बेखौ जोंनि ओनसोलावनि बिमा बिफाफोरा भट होबा जों नुनो मोननाय जागोन गावबागावनि ओनसोलावनो गावबागाव गामि खाथि खालानि एलपि स्कुल एमइ स्कुल बायदिसिनाफ्राव सरकारि स्कुलफ्राव भट होग्राफोरखौ नोंथांमोना नुगोन दा बे भट होनाय समाव थांबा बुजिनो हागोन आरो बे भट हैनायानो जोंनि बिमा बिफा भट हैनायानो डाइरेक्ट एबा थोंजों बिसायख'थियाव भट होनाय दा जों जायखौ जोंनि बिमा बिफाफोरा होयो जों होयो नोंसोरबो 18 बोसोर जाबा जायखौ भट होनो मोनगोन बेनो जोंनि थोंजों बिसायख'थि होनाय अब्ला बुंनाया माबे जाय बिसायख'थियाव भट होग्राफ्रा थोंजोङैनो बिजाथिखौ भट होनानै सायख'यो बेनो थोंजों बिसायख'थि दानिया मोनसे जाहैबाय खेंस्ला होनदों खेंस्लाया जाहैबाय मा होनदों जाय बिसायख'थियाव रायजो राजाया भट होनानै देरहाहोहरनाय बिजाथिफोरासो भट होनानै बिजाथिखौ सायख'नाय जायो बेबायदि इलेक्सनखौ खेंस्ला एबा इनडाइरेक्ट बुंनाय जायो होनदों दा बेयाव जोङो मोनसे बिदिन्थि लानो हायो बे जाहैबाय जोंनि भारत हादरखौ खुङो पार्लियामेन्ट एबा संसदनिफ्राय दा बे पार्लियामेन्ट एबा संसदखौ मोननै बाहागोआव राननाय जादों बेखौ जोङो दा लासैनो मोनगोन मोनसेखौ होनो सुबुं आफाद एबा लक सभा आरो गुबुन मोनसेखौ होनो रायजो सभा एबा रायजो आफाद
दा बिनिनो लक सभायाव गासै 547 साखौ जोङो सायख'यो आरो बेखौ जों थोंजोङैनो भट होनानै सायख'यो थारमाने थोंजों बिसायख'थिजों। दानिया रायजो सभायाव 250 सा सोद्रोमा दं बेफोरखौबो गोसोआव लानो नांगोन बे बिजाथिफोरनि सोद्रोमा सायख'नो हानाय जायो। दा बेखौ गाहायाव दंखायो बे 250 साखौबो जों भट होनानै सायख'यो नाथाय जों बिसोर 250 सा रायजो सभानिखौ जोङो भट होनानै सायख'नो हाया। दा बेखौ सोर सायख'यो जों 547 सा जों डाइरेक्ट सायख'नानै हरनाय बेफोरबायदि बिजाथिफ्रासो नैबे 250 साखौ सायख'यो। अब्ला मा जाबाय जों सम सायख'नानै हरनाय थोंजों बिसायख'थिजों सायख'नानै हरनाय बिजाथिफ्रा माने नैबे रायजो सभानि बादि बिजाथिफोरखौ सायख'यो बेबायदि सायख'नाय भटखौनो खेंसाला बिसायख'थि बुंनाय जायो होनदों। नाथाय रायजो सभानि बिजाथिफोरखौ सायख'नायाव लक सभानि सोद्रोमाफ्राल' सायख'यो बे नङा रायजोनि MLA बा गुबुन गुबुन जों भट होनानै थोंजोङै सायख'हरनायफ्राबो बाहाय बिसोरबो भट होनानै सायख'यो। जेखिजाया इनडाइरेक्ट बेखौनो होननानै बुङो एबा खेंसालिया जायखौ जोंनो डाइरेक्ट भट होनानै सायख'नो हाया जों सायख'नानै हरनाय बिजाथिफ्रासो सायख'हरो बेबायदि बिसायख'थिखौनो खेंस्ला बिसायख'थि बुंनाय जायो होनदों। दानिया फैदो राजखान्थियारि दोलो। राजखान्थियारि दोलोआ मानो दानिया नायदो जों नुनो मोननाय जादोंमोन सुबुंखान्थि हादराव बिसायख'थिया जोबोर गोनां नाथाय बिसायख'थियाव सायख'हरनो गोनांबा फन फैदोंमोन। दानिया बिसायख'थियाव जोङो बिजाथिफोरखौ भट होनानै सायख'हरनो गोनां जायोबा बे भट होनानै सायख'हरनो गोनां जानायाव जोङो गावबागाव हारसिं होयोबाथ' मोनसेल' भट मोनगोन। बिजाथियाबो हारसिं देरहाहोनो थाखाय गावनि हारसिंनि गावखौ रावबो सिनायनाय थाया। दा बेखायनो गुबुन गुबुन ओनसोलाव खना गफा मानसिफोरखौ सिनायजानो थाखाय आरो खना गफा मानसिफोरनिफ्राय गासैनिफ्रायबो भट मोननो थाखाय बिसोरो बिसायख'थि गेलेनायाव राजखान्थियारि हान्जा दायो होनदों। राजखान्थियारि हान्जा माने बे सुबुंनि हान्जा बेखायनो मा जाबाय होनदों जाय हान्जायाव मानसिफ्रा बांसिन थागोन बे मानसिनानो भट बांसिन जागोन बेखायनो देरहागोन बेखायनो राजखान्थियारि हान्जाखौ दानाय जायो होनदों। आरो राजखान्थियारि हान्जाया मोननै रोखोमाव दङ मोनसेया जाहैबाय हादरारि जायखौ भारत नाङैनो राजखान्थियारि हान्जा गेलेयो मोनसे बिसायख'थियाव बाहागो लायो बे राजखान्थियारि हान्जाया हादर नाङैनो जेरैजाय BJP ओमफ्राय इण्डियान नेशनेल कंग्रेस बिसोरो भारतीय जनता पार्टी बिसोरो भारतनि हादरारि राजखान्थियारि हान्जा आरो माखासेया ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा थायो होनो जायखौ रायजोआव मोनफा मोनफा ओनसोलाव थायो। जेरै आसामाव दङ AGP आसाम गण परिषद बेफोर बिदिन्थिफोरखौ सोंगोन। बेनिफ्राय जोंनि बड'लेण्डआवबो ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा दं जायखौ जोङो BPF बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट जों मिथियो। बेनिफ्राय UPPL जों जायखौ मिथियो बेफोरो ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा गोजा बिसोरो भारत नाङैनो बिसायख'थियाव बाहागो लानो हाया। जोंनि आसामाव जोंनि बर' ओनसोलावल' लायो AGPआ आसामावल' लागोन। बेनिफ्राय थिग बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोफ्राव गुबुन गुबुन दङ जेरैजाय पान्जाबा आकालि दल माबा माबि गुबुन गुबुनफोर दङ। बेनिफ्राय हादरारि राजखान्थियारि हान्जाया गासै भारत हादरनि जायगाफ्रावनो बिसायख'थियाव बाहागो लायो जेरै BJPआ दुलाराय भारतआवनो BJPआबो बिसायख'थि गेलेनायाव बाहागो लायो कंग्रेसआबो बाहागो लायो। दा बेफोरखौ हादरारि राजखान्थियारि हान्जा बुंनाय जायो। दा अब्ला बे हादरारि राजखान्थियारि हान्जा एबा जायखिजाया राजखान्थियारि हान्जानिफ्राय बिसायख'थिनि समाव इलेक्सन गेलेनाय केन्डिडेटफ्रा बिजाथिफ्रा नमिनेसन एबा मुं थिसनलाइ गथायनानै भट गेलेयो आरो बे भट गेलेनायाव जायहा राजखान्थियारि हान्जानिफ्राय बांसिन सापर्टार मोनगोन बिसोरानो देरहागोन बेखायनो राजखान्थियारि हान्जानि जानानै बयबो गेलेयो। दा बेयाव गुबुन गुबुन हायुङारि राजखान्थियारि हान्जानि बाहाय माखासे बिदिन्थि होदों ओनसोलारिखौथ' आं खिन्थाखाबाय। दा बिनि बिदिन्थिफोरखौ गोसोआव लानांगोन कंग्रेस भारतीय जनता पार्टी आं दासो बुंदों भारतनि कमिउनिस्ट पार्टी बेबो दङ बहुजन समाज पार्टी बेबो दङ मोनब्रै बिदिन्थि होदों। आरो ओनसोलारि राजखान्थियारि हान्जायाव गोबां दङ आसामाव जेरैजाय आसाम गण परिषद आकालि दल पान्जाबाव तेलुगु देशम पार्टी अन्ध्र प्रदेशआव आरो तेलुगु देशम पार्टी बिसोरो अन्ध्र प्रदेशनिया बयनिख्रुइबो फार्स्ट ओनसोलारि राजखान्थियारि हान्जा बेखौ गोसोआव लानो नांगोन। दाना फैदो बाहाय बिसायख'थिनि फारिखान्थिया नायदो अब्ला इलेक्सनखौ माबोरै खुंनाय जायो बेनि सोमोन्दै जों बाहाय मिथिनोसैलाय। थाब बुंनाय जादों गोदान खोनासंफिनबाय था होमबानो बुजिफिननो हानाय जागोन दिनै ससे गाबोन ससे खोनासं होमबानो बुजिनो हानाय जागोन। सर्ट सानसेनि खेबसेनो नायजोबा बुजिनो हाया बे बाथ्राया नंगौ। दा बेनिफ्राय नायदो जों बिसायख'थिनि फारिखान्थिया माखौ होनदों बिसायख'थि खुंनो थाखाय गोबां प्रसेस थायो होनदों खान्थि थायो दा बेखौनो बिसायख'थिनि फारिखान्थि होनदों। दा खान्थिया मा बिसायख'थिखौ खुंनो होनबानो जोङो खुंनो हाया बिसायख'थि खुंनो थाखाय भारताव मोनसे आयग एबा कमिसन दङ होनदों बे बिसायख'थि आयगासो बिसायख'थिखौ खुंनाय जायो होनदों। आरो सरकारा माला जागोन होनदों जेला बिसायख'थि आयगा बिसायख'थि खुंनायनि माने बारहावा थासारि समजों गोरोबहोनानै माबायदि समाव माबायदि खुंनो हायो बिनि थाखाय नायनानै जेलाना खुंनायनि बिथोन होगोन अब्लासो बिसायख'थिखौ खुंनो हानाय जागोन। आरो बे बिसायख'थि खुंनायनि समखौ बिसायख'थि आयगा फोसावो आरो बे फोसावनायनि बिबान एबा बिसायख'थिखौ आयगखौ सामलायनो थाखाय गाहाय बिसायख'थि चिफ इलेक्सन कमिसनार थायो होनदों बे बिथाङासो सामलायगोन आरो बिनि सिङाव सानै लेङाइ
बिसायख'गिरि बिबान थायो कमिशनार सानै थाबावो दा बे सानै कमिशनारनि गोजौआव चिफ इलेक्सन कमिशनार थायो होनदों गाहाय माने बिसायख'थि आयगनि गाहाय बिबानगिरि बेनिफ्राय लेङाइ बिबानगिरि थायो इलेक्सन कमिशनारफोर सानै थायो होनदों बेखौबो गोसोआव ला जेलाना बे बिसायख'थि आय'गा बिसायख'थि फोसावनायनि डेट होगोन बिसायख'थि माने खुंनायनि डेट होगोन अक्ट' फोसावगोन अब्लासो बेयाव जागोन आरो बेनिफ्राय नमिनेसन एबा मुं थिसननाया राजखान्थियारि हान्जानिफ्राय बिजाथिफ्रा फारि फारि थिसनलायगोन भट फोसावगोन जोङो जेरैजाय नुयो उमुगनो भट हो जोंनि उमुगनो भट हो होनाय जोङो गामि गामि माइकजों दामनाय नुगोन प्रस्ताब सिथाबनाय नुगोन बेनार बानायनाय नुगोन लामा लामा सोरनिबा वालाव लिरनाय नुगोन उमुगनि सावगारियाव भट हो उमुग सावगारियाव भट हो दा बेफोर बुंनायफ्रा गासैबो गावबागाव राजखान्थियारि हान्जाया गावबागाव बिजाथिनि थाखाय भट बिनाय रायजोफोरनि थाखाय मदद बिनाय रायजोफोरनाव मदद बिनाय बे मोनसे खान्थिया अब्लासो जागोन जेब्ला सोर मा होनो बिसायख'थि आय'गा फोसावगोन डेटखौ फोसावगोन बेनिफ्राय बिसायख'थि खुंनायनि उनाव खुंखांगोन भट होखांनायनि उनाव रिजाल्ट होगोन रिजाल्ट खांनायनि उनावहाय बयबो जाय जाय देरहादों बिथांमोना ज' सरकार दागोन जायहा बांसिन रासि मोनहागोन बिथांमोना देरहागोन दा बेखौ उननि क्लासाव मोनगोन दा बेनिफ्राय आरो बे फोसावदिं मेलाव रायजोफोरनि गेजेराव मिथिं जाफैयो जोंनो ओरैबायदि बिजाथिया जोबोर मोजां भट हो बेखौ केम्पेइन एबा फोसावदिंनाय होननानै बुङो बेखौ राजखान्थियारि हान्जाफ्रा फोसावगोन बिजाथिफ्रा फोसावनानै लागोन आरो बेयाव देरहानानै थाङोबा गाव मा खालामगोन उमुग होगोन होननानै बेबायदि बुंलांगोन जायखौ जोङो बिसायख'थि समाव नोंसोरबो एसे एनै खोनाबाय जानांगौ दा बेनिफ्राय बेबायदि बिसायख'थिया गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो जेरैजाय बेखौ मा होनना बुंदों जोंनि दहायसो बुंनाय बायदि भारताव मोननै लक सभायाव खेबसे जायो रायजो सभायाव खेबसे जायो लक सभानिखौ जों भट होनो मोनो रायजो सभानिखौ खेंसालिया होनो मोनो आरो आसामाव आसाम एसेम्ब्लि एबा जोंना आसाम एसेम्ब्लिनि थाखाय आसाम सरकारखौ सायख'नो थाखाय एमएलएफोर सायख'नाय जायो जाय एमएलएफोरा आसाम एसेम्ब्लियाव 122था अनजिमा दङ बेखौ सोंनाय जायो बेनिफ्राय जोंहा मा होनबावदों जोंना बड'लेण्डआव बिटिसि दंबावो बिटिसि खुंथाय जा बे बिटिसि खुंथायाव 40 मासिनि थाखाय जों बिसायख'थियाव भट होनानै सायख'नाय जायो जायखौ एमसिएलए बुङो बे 40 आरो बिटिसिनि बाहेरायाव गुबुन मोनसे भट जाबावो बे जाहैबाय जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बेखौ गोसोआव लानो गोनां बे जाहैबाय पन्सायतनि थाखाय बिसायख'थि जाबावो बे मोनसे नाथाय जोंहा बिटिसिनि सिंना बेखौ होनो नाङा दा बिनिफ्राय फैदो गुबुन गुबुन खोथा बाहाय दङ आसामनि बेलायाव जोंनो गोसोआव लाथारनो गोनाङा आसामाव जोंहा गिबि मन्थ्रिफोर एबा आसाम सरकार दङ बेनि गिबि मन्थ्रिफोरनि फारिलाइ दङ बेखौ गोसोआव लानांगोन फार्स्टआव जोंना गिबि मन्थ्रि जादों गपिनाथ बरदलै बिथाङा 1946 मायथाइनिफ्राय 1950 मायथाइसिम जादों बिथाङा बेखौ गोसोआव ला आरो बिनिफ्राय गुबुनफ्रा नैथिनिफ्राय फारि फारि जालांदों बेखौ जों गोसोआव लानो नांगोन बिनिफ्राय लास्ट दा प्रेजेन्ट एबा दासान्दि जागासिनो दङ बे जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेखौ गोसोआव लानांगोन आरो बेनिफ्राय गेजेर ससेयाव जोंनाव जेसेबां दासिम जाबाय बे दासिम जानाय गिबि मन्थ्रिफोरनि बेलायाव सासेल' आइजो गिबि मन्थ्रि जादों बेखौ गोसोआव लानांगोन बे जाहैबाय मुस्रिमा आनवारा ताइमुर बिथाङा हिनजाव मानसि सासेल' जादों दासिमबो बेखायनो बियो जोबोद गोनां आरो बियो 1980निफ्राय 1986 मायथाइनि गेजेराव जादों बिथाङा दा बेखायनो बेखौ गोसोआव लानांगोन फार्स्टआव लानांगोन गपिनाथ बरदलै फार्स्ट जाजेननाय आइजो जाजेनदों दिनैसिम सासेल' आनवारा ताइमुर आरो आथिखालाव दा जागासिनो दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेखौ आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव सोरमोन सर्बानन्द सन'वाल बिथांमोन बेखौबो गोसोआव लानांगोन दानिया फैदो जों दहाय नुनो मोननाय जादोंमोन आं खिन्थाखादोंमोन जोंना लक सभानि भारतनि पार्लियामेन्ट एबा संसदनि सोद्रोमानि अनजिमाया लक सभाना 545 रायजो सभानिया 250 बेखौ खिन्थादों गोसोआव लानांगोन आरो बिसोरनि हाबा मावनाय समा 5 बोसोर जायखौ जोङो गाहाय मन्थ्रिया जोंनि हादरखौ सायख'नाय जायो एबा गाहाय मन्थ्रिया हादरखौ सामलायनाय जायो दा बे गाहाय मन्थ्रि जाय दानि दङ सोरबि नरेन्द्र मदि बिथाङा आरो सिगाङाव जोङो बिनि सिगां टार्मावबो नरेन्द्र मदियानोमोन गासै दा 5 बोसोर बिथाङा सालायगासिनो दङ दा 5 बोसोरजों बेखौ सोलायनाय जागोन एबा बिसायख'थि सायाव गेलेफिननाय जागोन जुदि बिथाङानो देरहाफिननानै बिथांखौनो खालामफिनोबा बेनो जागोन दानिया फैदो जोबनायाव जोंना सोंनाय फिननायनि बेलायाव बिनि सिगां जोंहा सुबुंखान्थियाव बेरेखा हान्जानि बिफाव दङ बेखौ नायग्रोदिनि सुबुंखान्थियाव बेरेखा हान्जानि बिफाव जोंना बिसायख'थिया मा होनदों गोबां राजखान्थियारि हान्जाफ्रा भट होनानै बिसायख'थि गेलेयो आरो बेनिनो जेरैहाय हमनानै ला 545 मा दङ जोंना लक सभानि पार्लियामेन्टआव सोद्रोमा दं बिनिनो खावसेनि बांसिनखौ 545नि खावसेनि बांसिनखौ जुदि मोनसे राजखान्थियारि हान्जाया मोनोबा बियो सरकार दायो आरो मोनसेल' हान्जाया देरहानो हायाबा ज' 2-3 ज' जानानै राजखान्थियारि हान्जाफ्रा सरकार दायो दा 4-5 राजखान्थियारि हान्जाया ज'आनो जाबाय आरो बाखि 4-5 जुदि
सरकाराव थानो मोनासै, खुंग्रा हानजा जानानै थानो मोनासै, सरकार जानो हायासै, बिसोरनिफ्राय MP मा होनो गाहाय मन्थ्रि जानो हायासै, न'खर मन्थ्रि बायदिसिना मन्थ्रि बिफानफोर मोनासै, माने सरकार मोनासै। बेबादि नैबे मोनसेखौ होनो खुंग्रा हानजा सरकार आरो नैबे मोनसे गुबुन मोनसेखौ होननानै बुङो माने बेखौ हेंथा हानजा एबा अपोजिसन हानजा एबा बेरेखा हानजा होनना बुंनाय जायो होनदों। दा बे आसामावबो मोनथाम राजखान्थियारि हानजाया ज' जानानै जुदि खुंबाय अब्ला मोननैया जुदि हेंथा सरकाराव थाफानो मोनासै बे जाबाय बेरेखा हानजा जागोन। BTC आवबो मोननै मोनथामा जुदि ज' जानानै सरकार सालायबाय बिसोरखौ ज' खुंग्रा हानजा आरो बिनि बेरेखा मोननै मोनथाम थायोबा बेखौ बेरेखा हानजा होननानै बुंनाय जायो। दा बेरेखा हानजाफ्रा गोबां खामानि मावनांगौ दङ होनदों। बेफोरनि मोनब्रै बिदिन्थि होदों बाहाय गोसोआव लानांगोन। राजखान्थियारि सांग्रांथि फोजाखांना उदां आरो बादायलायनायाव बिसायख'थि खुंनायाव मदद खालामनांगोन रायजो राजाफोरखौ। बिसायख'थि गेलेनाय, बिसायख'थियाव मा बेखौ फोरमायनानै होनाय आरो बिसायख'थियाव आरो बाहागो लानांगौ बेखौ फोरमायनानै होनायनो। सरकारा सुबुं जौगानायनि बिथांखिखौ मावफुंदोंना मावफुङाखै बेखौ नायनांगौनो आरो मावफुङाखैबा सरकारखौ बेरेखा हानजाया लाजि फोनांनांगौ, सोंखारिनांगौ आरो रायजो राजानो मदद खालामनांगौ होनदों। बे आयेन बाहायनायनि बिथिङाव दाथायारि बोसोन आरो नांगौ बादि दाय आरो साजाखौ बिजिरना बिजिराखै, सरकारा मोजाङै बिजिरना बिजिराखै, सोर दायनिगिरि नङा बेखौ नायबिजिरना नायबिजिराखै, बेखौ बेरेखा हानजाफ्रासो नायनानै फोसावनांगौ होनदों। आरो बेनिफ्राय संसदनि बिथोननि गेजेरजों माने मा बेरेखा हानजानि खामानि मावनाया मा होनदों, जेलाना संसद एबा पार्लियामेन्टआव माने सरकारा माबा मोनसे रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो लानाय जायो, बिथांखि लानाय जायो, माबा मोनसे हाबा मावनो थांखि लायो, बे खामानि मावनो लानाय थांखिया मोजां नंगौना नङा बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोजांबा सापर्ट होनाय, मदद होनाय, मोजां नङाबा बेरेखा खालामनानै बादा होनाय, बेफोर गासैबो खामानिया बेरेखा हानजाया जानांगौ होनदों। दा बे मोनब्रैखौ जों गोसोआव लानांगोन। सोंनाय दङ बेरेखा हानजानि खामानिफ्रा मा मा। दा बे अब्ला नुनो मोननाय जाबाय बेयाव गासैबो क्लासखौ जोङो लाजोबबाय सुंद'यै। आरो जायफ्रा बुजिस्लाबनो हायाखै गाबोन नायफिन एबा अखानायै नायफिन, दसे थानानै नायफिन, ससे खोन्दो मोनफा मोनफाखौ खोनासंबाय था, होमबाना बुजिनो हानाय जागोन। नट्सनि बेलायाव दहायनो बुंखादों गासैबो सोंनायनि फिननायनि नट्स PDF फाइल डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थानानै डाउनलड खालामनानै ला आरो गुबुन सेप्टारफोरखौ ला। साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला, दासिम शेयार खालामनानै हो गुबुनफोरनो, लोगोफोरनो। एसेनोसै, गोजोन्थों।